Thank you. Thank you जिरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय। बिब्दिनो जोंहा जिथि बावखुंग्रि फोरबो 2023 सारियाव जिरायनाय गासिबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय मादै आदै गासैखौबो आंनि अननाय खुलुमनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोबाय। ओमफ्राय आब' हेलेना बिराद गोजाननिफ्राय फैदों दै ओंखामबो मोनजायाखै। लामा आन्दायलांदों। लामा आन्दायनानै बबाव सहैखो बे पुलिसफ्राबो फसायखो ना माखो दहाय एकदमबारे ओरैसो होननानै थगायनानै हरदों दा आन्दायनानै अबेथिं सहैलाबायदों मानसियानो। ओमफ्राय टाउनबो नाङा जाहैबाय ओरैबायदि खस्थ'यै बिफाङाव दहाय गाखोनानैसो फन हरै बिथांखौ बिसिम सफैहोबाय आङो। बिदि जादों घटनाया। सार बिनय दैमारि बासुगावनिफ्राय बिथाङा एकदम फेस्ला मेथाइ खनो गोदोनिफ्रायनो गासिबो मिथिखायो जानांगौ। बिथाङा ओइ बाजै नै बाजै बैसागु बोथोरनि जौ सिनाया लाबोदोंलै गवा गलोंनोसै नै बाजै गवा गलोंनोसै आबादै बाजेनाव बिगोरबाय बिबो नाङाबाय ओइ बाजै बाजै बैसागु बोथोरनि जौ सिनाया लाबोदोंलै गवा गलोंनोसै नै बाजै गवा गलोंनोसै। बिथाङा माने गानखौ खनखांबाय आरोना दा बिदाय लानाय जासिगोन आरोना। बुंग्रो दा दे फंनैसो बुंदो फैनानै माबायदि मोनखो? आङो 2 इयार्स जाबाय खननै जाबाय। थांनाय बोसोरावथ' बोथोरनि गाज्रिनि थाखाय लामानिफ्राय गिदिं थांफिनबाय। देग्लाय साक्सेस जाबाय। बावखुंग्रि फेस्टिभेल 10th जिथि बे बावखुंग्रि फेस्टिभेल जोबोद मोजां आरो अननानै रायजो राजा नोंथांमोना फै बेयाव फैयोब्ला नोंथांमोना मिथिगोन जा माने मिथिंगानि महर पाहार बायदिसिना बिफां लाइफां जोबोद मोजां। थेंक इउ जोबोद गोजोननाय मोनबाय। थेंक इउ जाबाय बर'दाया बिदाय जासिगोन आरोना ना दे अके दायो बिदाय जासिगोन आरोना फुकन बर'दाया थांसिगोन आरोना जोंनि क'क्राझार बावखुंग्रि फेस्टिभेलाव बाहागो लाफैनानै बिथाङा गान खननायजों लोगोसे जोंनि गोसोखौ माने गोजोनग्लाय होफैबाय आरोना रायजो राजाफोरनि गोसोखौ। इयुनावबो बिथांखौ जोङो हांख्रायनानै जाहाथे मोनबाय थाथों होननानै आं आसा खालामबाय आरोना। स' लोगोफोर बेनोसै आरोना गोजोननाय थाबाय। ओमफ्राय माखासे आर्टिस्टफोर दंबावो आं दा नोंथांमोननि आर्टिस्टफोरनि गेजेरावबो आङो लोगो हमनानै दिन्थिबावगोन आरोना लोगोफोर नायनानै लाबाय थादों आरोना। सोरां बसुमतारी फंबायखौ आङो भिडिअ'सो नुबाय थायोमोन ओमफ्राय दायो दिनै लोगो मोनबाय आरोना फाइनालि आङो। ओमफ्राय आङो बिथांजों आं फंनैसो इन्ट्र' लानोसै दायो नै फट'शुट लानो सोलिगासिनो दङ। सोरां बसुमतारी बिथाङा दायो दहाय 12 रिंगानिफ्राय प्रग्रामाव बाहागो लानानै ओमफ्राय दायो नै
मोनाब्लिबाय ना दायो मोनाबाय ओमफ्राय फंनैसो बुंना होदो आरो ना फंनैसोनि एसे हाखु दाखु जाबायबो बेवहाय माने फार्स्ट टाइम दिनै एंकरनि थाखाय आंखौ लेंहरदों माने बेवहाय एंकर खालामनो थाखाय आं बेवहाय नुजाफैदों ओमफ्राय गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय नुजाफैदों जोंहा रायजो राजाफोर गेलेग्रा बिथांमोनबो दंफैयो जोंनि गेजेराव बिथांमोनहा प्रग्रामखौ नायलांबाय ओमफ्राय नैबे बावखुंग्रि हाजोआवहाय गाखोफैनाया आंबो खननै जाबाय सोरबा सोरबा गाबोनफोर फैयोबा ब्लगखौ माला हगारगोन दाहाय नायनोसै ना गाबोनफोर लोगो मोननो हागौ रायजोफोर फैयोबा बेखिनिखौनो आं बुंनानै फोजोबबाय ओमफ्राय आंथ' भिडिअ नुबाय थायो ओमफ्राय नोंथाङा बबेनिमोन आंनि चेनेलनि गेजेरजों बुंना होदो आरो रुनिकाटानि चिरां जिल्ला गोजोननाय थाबाय आं दिनैसो फार्स्ट टाइम बिथांखौ लोगो मोनदों मोगथाङाव गोजोननाय थाबाय आरो ना आंबो लोगो बबेनि मोनदों ओमफ्राय बबेनि आंहा बै पाटगावनि खाथिखा लकेलनिसो दे गोजोननाय थाबाय फंबाय दे लोगो मोनबाय आरो ना रायज्लायबाय फंनैसो बिदायानो जाबाय आरो ना लोगोफोर बावखुंग्रि फेस्टिभेल मोनाबिलिनि प्रग्रामा जोबथ'बाय आरो ना ओमफ्राय गाबोन सोरांब्ला जाफिनबावसिगोन गाबोन हेपि संक्रान्ति आरो ना लोगोफोर बयबो लोब लोब फैनानै हाजो गाखोफैगोन बेखायनो नोंथांमोना जायफोरा फैनो गोसो गुदुं जानानै दङ बे बिथांमोना फैनानै बाहागो लाफैदो आरो ना जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दायनामारि गामियाव बे हाजो गाखोनाया जायो दायनामारि गामियाव बे हाजो गाखोनाया जायो आरो ना लोगोफोर बोसोरफ्रोमबो ओमफ्राय देग्लाय बोसोर जों 10थि बोसोरारि हाजो गाखोनाय फोरबो बेखौ खुंफुंदों ओमफ्राय दिनै माने 13 एप्रिल आरो ना ओमफ्राय गाबोन 14 एप्रिलाव माने बयबो लोब लोब गाखोफैगोन बेखौ आं मिजिं थिबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय दायो दिनैनि हाबाफारि प्रग्रामखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो ना लोगोफोर अब्ला आंबो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय होननानै आं नोंथांमोननो फोसावबाय आरो ना लोगोफोर बाय बाय